आं दतमा ब्लकआव फैदों हानि लेखा नायफैदों मन्दपआव थांनो ओंखारफिनबाय नै गारियाबो बेजोंनो फैदों नै जों दा सौखालांफागोन मेथाइ लानोसै नै न'आव सौफैबाय लिसु जानोसैलाय दसे दे बाव गोबोरखि लांफैदों दैयाव थिखोबाय लांसै बेखौ बारा लांबाय बेखौ आं आबलियाव लांगोन अथियागुरिनिफ्राय जोंना दा मोनानानै जोगोनार बिजौसो बेखौनो जासामसैलाय गलामना बायनानै जानो हाया बे गलामनि फिसा एन्देर थाजा आरो न'निनो स्पेसियेल जानो हायोबा बेखौबो एखमबा बायनानै जानो हाबावसो जानो हायोबा बिदि मैगङानो गोथाव देहाफ्रा थाजा जायो मोननो थाङा बेखौबो हाब बोदोंमोन ना संनानै जाहोजोबो ओंखामबाबो संनांगौआ आं दा संबावनोसै ओइ पुलिसा फुजा होगासिनो बेलासिनि फुजा